खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय मोनसे जोबोद दुखुनांथावना जाथाय जाबावबाय माबे डिपार्टमेन्टआव जादों फरेस्ट डिपार्टमेन्ट ओमफ्राय दहाय आं लरेन्स इस्लारि एमएलए लरेन्स इस्लारि सारनि माखासे बाथ्राखौ आं खोनासंदों ओमफ्राय थिगैनो दं लरेन्स इस्लारि सारनि माखासे बाथ्रा बुंनायफोरा थिगैनो दं तदन्त खालामगोन बा मोजां मोनदों तो बाथ्राया आं डाइरेक्टनो बिटिसिनि इएम रनजित बसुमतारी बिनि बाथ्राखौ आं एसे बुंनो नागिरदों बिदिनो एसे लाब्रा टाइप जालांगोन दे दिनै बिथाङा सासे जांख्रिथायारि आफादजों सोमोन्दो थाबोनाय मानसिमोन दे बियो दिनै बिथांखौ प्रिथिराज नारायण देबमोन बा गुबुनफोरा बुंनायाव जोंनि एक्स एनडिएफबिनि कयेकता दैदेनगिरिफोर दिनै देहायाव नांदों बुंनांगौ जेबो गैया बिथांमोननि सायावबो बुंनांगौ जेबो गैया एक्स एनडिएफबि दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो बुंनांगौ जेबो गैया नाथाय बिसो बुंनांगौआ रनजित बसुमतारीखौ दिनै आं स्टाडि खालामनानै नायदों प्रिथि नारायण मेस देबा माखासे बाथ्रायावहाय बुंनो गोनां आंबो बुङो रनजित बसुमतारीखौ बिथाङा 35 ना आं मोनथिनायाव दिनै बिखौ बुंबावगोन नों दिनै आनट्रेनार मानसै जाय बेट्सनि बाथ्राखौ बुंदों बै एनडिएफबिनि सुबुंफोरा दिनै बै एनडिएफबिनि बिथांमोनजों ट्रेनिं लाफाग्रा बै सुबुंफ्रानो आंनो खोन्थादों क्लजिं सेरेमनि गुलि अरनानै समायखिरा लानो मोनाखै स्वयं आं एके बेट्स बिखौ जोंनि बेट्सजों समान होफादों होननानै बुंदों आंनि राव नङा बै सुबुंनि एस फेक्शन ग्रुपनि मोनदै बै गथ'फ्रा जाय हक बेबो थांबाय बावहायबो बियो बुंजागोन आरो खोनासंनांगोन आरो बिराद थिफुदलामोन बियो बिथां रनजित बसुमतारीया दिनै बिबो थांबाय बिबो जोब्बाय सागान होनो मोननाय मोनिखौ आंहा बुंनो थाङा बिथाङा सागानबो होबाय आफादावबो बिथाङा सानसे साननैब्लाबो मावबाय हारिनि नामाव सेक्रिफाइस गावनि गथ' गथाय फेमिलि गासैखौबो नागारनानै बियो म्यानमार हाग्रायावहाय दुखु खस्थ' लाहैदों दिनै बिथाङा सागान होखांनायनि उनाव सासे इएम जाबाय बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम बिटिसिनि ना रनजित बसुमतारीया बिनि डिपार्टमेन्टआवहाय मानो बेफोरबायदि एनकाउन्टारा मानो जाबाय थानो हमबाय थादों मा जाहोनाव मा खारनाव मानो दिनैहाय नैबे निसिमा बावहायबो गोबां जाथाय जानानैबो थांबाय धरनाबो होबाय बनसुआ 2-3 घन्टा दिनै सेम कन्डिशन आं खोनानो मोन्दों दिनैहाय बै सुबुङा जाय सुबुङा नैबे खाफालानो गैया दिनैहाय बे खाफालानो गैया आं सावगारिखौ होनो हानाय नङा माखासे गाइडलाइन दं बेखौ मेनटेन खालामनांगोन आंल' नङा निउस मिडियाफोराबो अपेननो बेखौ खोन्थानो हाया आं पिक्सारखौनो लाबोनाय नङा आं बिनि पिक्सारखौ जायखिजाया गेजेर आङो बै आइजोफोर गाबख्रावनाय बा बुंनाय बेफोरखौ आं होलांबाय थागोन पिक्सारफोरखौ सावगारिखौ बाथ्राया जाहैबाय मानो दिनै गावथारबाय थानो मोनखो फरेस्टारफोरा बिथांमोना आयेनखौ मोनथिया नामा दिनै बिथांमोननाव बेसेबां पावार होदों सासे मानसिखौ गुलि गावनोब्ला बेसेबां मा खालामनांगौ जायो बेसेबां मेनटेन खालामनांगौ जायो दिनै सासे मानसिखौ दिनै फासि होनो थाङोब्ला बोसोरनो बिखौ गेलेबाय थानांगोन आयेना केस गेलेबाय थानांगोन बा कर्ट गानांबाय थागोन माबा माबिनो बेसेबांबा बोसोरनि उनावसो बिखौ फासि होनाय जायो थिग बेफोरबायदिनो दिनै फरेस्ट दंफां नेग्रा हाग्रायाव नेग्रा एनजिअ खोनानो मोन्दों बे सुबुंनि सावगारिखौ आं होदों जाय सुबुङा बैखौ गावथारदों ना बिनि सावगारिखौबो आं द्ला होनानै होगोन जानो हागौ बियो एनडिएफबिनि अफ्रिया एनडिएफबिया जुदि बे गथ'आ जुदि एनडिएफबिनि थाब्ला बे अननाय फैगौमोन बा माबा मोनसे जागौमोन खोनानो मोन्दों दिनै एनजिअनि मानसिफ्रा फैसा लानानै दिनै बारहोबाय थायो दंफां रनजित बसुमतारीया नोंनि
नोंनि जायगायावनो दिनै दंफाङा गबाय थायो मा खालामगोन रनजित बसुमतारी नोङो मानि इएम नोङो मा नों दिनै होबथानो हाला नामा बन्द खालामनो हामारला नामा आरो बै सुबुंफोर जायफ्रा दिनै दंफां बोनानै जाग्रा बेफोरखौ नोंसोरो थांना थानो थाखाय माबा मोनसे सुबिदा होनो हाला नामा रनजित बसुमतारीया ना दिनैहाय नोंसोर दिनैहाय बिराद दंफां फारसेजों दिनै वर्ल्ड रेकर्ड लाखिनो नागिरदों होननानै नोङो 14 सेप्टेम्बराव थांलायाखै रनजित बसुमतारी इएम थाङाखै नोङो जायया दिनै मार्टियास हारिनि थाखाय जिउ दान गारनानै दिनैहाय जिउ होदों गावथार जादों इन्डियान आर्मि आसाम पुलिसफोरजों गावथार जादों दिनै बेफोरबायदियाव मुंख्लङाव नोङो दान्दिसे नुजाहैनो थाङाखै नोङो थांदों मा उदालगुरियाव दिनैहाय वर्ल्ड रेकर्ड लानायनि थाखाय दंफां गायनायनि बेखौ रनजित बसुमतारीया क्रेडिट लानो थांदोंमोन दिनै नोंनि जायगायाव नों माखौ क्रेडिट लागासिनो दं रनजित बसुमतारी नोंनि डिपार्टमेन्टआवनो गावगासिनो दं मानो नोंनि डिपार्टमेन्टआ बेसेबां पावारफुल ना हा एथ'बां पावारफुल दङ ना नोंथांनि डिपार्टमेन्टआ दिनै फरेस्टआ दिनै माबायदि गावनो मोनो माबायदि गावथारनो मोनो मानसिखौ दिनै खारबाय बिसोरो सासेखौथ' हमनानै गावदों मा हिसाबाव गावखौ आयेन गैयामोन नामा दिनै बेखौ हमनानै हरनो थाखाय जियाल गैयामोन नामा आयेनफोर गैयामोन नामा आयेनाथ' दं अनलि बे आबाद मावनानै बा माबा मोनसे दाय मावनानै हमजानाय बेफोरनि सायावल'सो नामा बे ओरैनो डाइरेक्ट गावथारनाय बा दंफां मालाबा लाबोबाय हमजाबाय बेफोरनि सायाव जेबो आयेन गैया नामा डाइरेक्ट सुट डाइरेक्ट गावनाय बा ओरैबायदि पावारफुल होनानै दोनदों रनजित बसुमतारीया बा आं नोंखौ दिनैहाय सेलुट होगोनलै रनजित बसुमतारी इएम बिटिआरनि इएमनो रनजित बसुमतारीया आरो बुजियाखैबा नों जुदि सालायनो हायाखैबा रिजेन हो नोङो मोनथिबाय ओंखारनानै था नोङो मोनथिबाय ओंखारनानै MCLA आव था नों बायदि मानसि दङ सावरायग्रा दं हा सावरायग्रा मोननो होनानै हो नोंनि डिपार्टमेन्टखौ नों सालायनोबो हाखानाय नङा नेक्स्ट बोसोरावबो नों पसिसाव देरहाया खारन नोंनि सायाव जोङो आसाबो गैया भरसाबो गैया जेबो जोंहा नोंनि सायाव आसा खालामनो हाया दिनै जे सासे गावबावदों मा हिसाबाव गावखौ मानो गावखो हठाथनो बेखौ बिदि डाइरेक्ट गुलि खालामनांगौनो अधिकार गैयाथ' नोंनो गासिखौबो अधिकार होआखैथ' गासिखौबो पावार होआखैथ' सासे मानसिया जुदि नोंखौ जाय फरेस्टारखौ जुदि गावथार दाननो नागिरदोंबा सौथारनो नागिरदोंबा नों ब्लेंक फायारखौ होनो हायो बिसिम दङ नोंहा जुदि नोंखौ एटेक खालामथारदोंबा जुदि नोंखौ एसे दानख्लाबदोंबा बाव आलादा बाथ्रा बेयो आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय दिनैहाय बावहाय मा रायजो राजानि खोथा बुंनाय दिनैहाय मा बुंदों रायजो राजाया बुंदों दिनै फरेस्टारफ्रा फैसा मोनजायैनि थाखाय बेखौ गावदों NGOफ्रा फैसा मोनैनि थाखाय गावदों लाजिनाय मोनाखै नों रनजित बसुमतारी एथ' बोसोर नोङो 3 बोसोर बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय एथ' बोसोर नोङो दिनै म्यानमार हाग्रायाव थाबाय सोरनि थाखाय थादोंमोन नों बर' हारिनि थाखाय अनग्रानो नोङो बर' हारिखौ बा गैयि न'खरफोरखौ अनग्रानो नोङो बिराद अनग्रानो बे गोसोजों अनोनो बे गोसोआ नोंनिया गोसो मैलाखायनो नोङो बै सुबुंफोरखौ माखासे अर्डारबो होदों आरो नोङो नोंनि रेन्जार नोंनि डिपार्टमेन्टआव थानायफोर नोंनि फरेस्टारफोरखौ NGOफोरखौ नोङो दबथायनो हायाखै जायनि जाहोनाव दिनैहाय बै बे NGOफ्राबो दिनैहाय बुंसोगारनो हमदों बै बे NGOफ्राबो दिनैहाय बुंसोगारनो हमदों मान्थलि जोंनि बेथनखौ मोजाङै रेगुलार होआ मान्थलि जोंनो मोजां रोखोमै बेथनखौ होआ 2000 जा 1000 जा थेवबो जोंनो मोजां बेथनखौ होआ जायनि जाहोनाव दिनैहाय NGO गोदानफोरब्लाबो गोजामानो जा गोदानानो जा जायनि जाहोनाव दिनैहाय दंफां बारनायखौ फैसा लानानै बारहोनो गोनां जादों दिनैहाय हमनो हाया रनजित बसुमतारीया बेफोरखौ दिनै मानि इएम जादों नोंलाय आं बुंदों नोंखौ स्पष्ट क्लियार काट दाखालि जिहेतु प्रिथिराज नारायण देबआ जिखिनि बाथ्रा बुंदों दिनै जायफ्रा बैसोर प्रिथिराज नारायण देबखौ बुंदोंमोन रनजित बसुमतारीखौ बुंनायनि थाखाय समस्त NDBखौ बुंदोंमोन होननानै दिनै बै सुबुंफोरा बुंदो गाबोन स्टेटमेन्ट होदो रनजित बसुमतारीनि एगेन्स्टआव बै बे फरेस्टारनि एगेन्स्टआव बाथ्राखौ बुंदो मानो बुङाखै दिनै खुगाया सुथेनानै दं खुगाया बन्द खारन बै सुबुंफोरा सिदायै बुंगोन आं रनजित बसुमतारीनि मोनजादों रनजित बसुमतारीनि चामचा रनजित बसुमतारीनि कौटि कौटि थाखा
खामानि मावग्रा सामसाफोर गोजा बिफोरो दिनै रनजित बसुमतारिनि सायाव मानो जेबो बुंनो हाया मानो स्टेटमेन्ट होनो हायाखै मा जाहोन दं बावहाय ना दिनैहाय नैबे फरेस्टारफोरखौ बिदिनो गावहोनो थोनबाय थागोन नामा फरेस्टारखौ जुदि सोरबाया गाबोन गावोबा जों काउन्टार होबावगोन जों बुंबावगोन जाय फरेस्टारा दिनै गावजादों जाय फरेस्टारा दिनै दानजादों जाय फरेस्टारा दिनै बुजादों जाय एनजिअ गोदान मानो जा गोजामानो जा बेफोरबायदि मानसिया जुदि गावजादोंब्ला बुजादोंब्ला जों गसंगोन आरो जों स्टेटमेन्टखौबो जों क्लियार काटबो होगोन दिनै रनजित बसुमतारिया क्लिन खालामना दोनजोबदों बै सुबुंफ्रा दिनै मानो होनो हायाखै मानो धरना होनो हायाखै मानो 1 घन्टा गसंना हैनो हायाखै बै न'खराव मानो गसंहैनो हायाखै मा खारन दं बावहाय जेबो जाहोन थानो हाया जुदि रनजित बसुमतारिया क्लिनारबा रनजित बसुमतारिया साखोन सिखोनबा रनजित बसुमतारिया जुदि हारिनि प्रति जाथिनि प्रति अननाय दङब्ला दिनै बै बे गैयि न'खरनो दिनै दंफां एसे एनैखौ पारमिसनखौ होना होगौ दिनै मावना जानो थाखाय दिनै जेबो राहा लामा नुहुराखै जायनि जाहोनाव दिनै बै बे खामानिखौ दिनैहाय मावनो गोनां बाध्यता जादों दिनै बेफोरनि मानो दिनै दंफां बोना जानो गोनां जादों बेफोरनि दुखु दाहाखौ बुजिनो एसे नाजानाया मोजां जागोन होननानै आं सानो रनजित बसुमतारि नोंथाङा जुदि आंनि बेखिनि बाथ्रा बुंनायाव दुखु मोननानैबो गाज्रि मोननानै जेबो लाब गैया आरो अफ्रिखौ आं बार बुंबाय थादों अफ्रिया रावजोंबो कमप्रमाइस गैया रनजित बसुमतारि बायदि दिनैहाय गोसो मैला हारिनि प्रति अनग्रानो दिनै बै सुबुङा जायफ्रा गावजादों जायहा दिनैहाय गाव इनकाउन्टार खालामजादों बा गावथार जानो गोनां जादों बे सुबुङा दिनैहाय नोंनि सरकार थानायावनो प्रमद बर' सरकार थानायावनो दिनै गभर्नमेन्टनि न' गंफा मोनदोंमोन दिनैहाय गावसोरनि आखायाव दिनैहाय दंफां गैयिनि मा खालामदों दिनैहाय बिथांमोना दंफांखौ एसे फ्रि मोनगोन साननानै बै दंफांनि फैसाजों बबेबा खना फारसे दिनै बिथांमोना न'खौ लुनो नाय सानदोंमोन जानांगौ बावहाय दिनै खुनसेयावनो गावनाया बयनिख्रुइबो देरसिन दुखुनांथावनाया दिनै नैबे जासिनदों डाइरेक्टनो गावनाया बिनो सोर अधिकार होखो बिखौ बेफोरबायदि गावनो मानो थाखाय गावखो दिनै प्रमद बर'आ बुंदों दिनैसो बुंदों आवगोलनि गावजानायफोरखौ मानो फोसावाखै आं दिनै बिथांमोननो 5 लाख थाखा होगोन होननानै मानो फोसावाखै मानो होनो हायाखै प्रमद बर'आबो दिनै थिफुदला बुंदों दिनैहाय फोसावदों मावरि खालामनाय बा माबा मोनसे खालामनाया दिनै थाबैनो जागोन होननानै बुंदों खोनानो मोनदों एसि रुमाव जिरायनानै दिनै थिफुदला बुंदों रायजोनि सिगाङाव मानो नुजानो हायाखै नों जुदि रायजोनि बिराद खोथा बुङोमोन नोङो रायजोखौ अनग्रामोननो रायजोनि दुख सुखखौ बुजियोमोननो मानो नुजानो हायाखै दिनैहाय मा खारन दं बावहाय दिनै नोंहा सिकिउरिटि दं नोंखौ रावबो जेबो खालामा रायजो राजाफ्रा नोंखौ दिनै अननायखायनोथ' नों दिनै खुंथायाव थानो हादों रायजो राजाया नोंखौ जुदि अना मोनबा नों खुंथायावबो थानो हायामोन पावारावबो फैनो हायामोन नों जायनि नों बेखिनिखौ बुजि बा सान रायजो राजाया आंखौ अनदों ओंखायनो आं पावाराव थादों आं बिसोरनि दुख सुखआव आं गसंहैनांगोन बा नुजाहैनांगोन बे खोथाखौ मानो बुंनो हायाखै दिनै कमेन्ट बे बायदिसिना सानग्राफोर बिसोरो साननो हागौ BPFनि दालाल बेफोरबायदि खोथाखौ बै अगियानफोरा थाबनो साननो हागौ आं बेखिनि खोथाखौ क्लियार काटबो बुंगोन गावसोरनि मानसि मोनबा दिनैहाय मा खालामगौमोन केस होगौमोन हमगौमोन सोगौमोन बुदामब्लेजोबगौमोन दिनैहाय खुंथायाव थानायखाय फरेस्टारब्लाबो रनजित बसुमतारिनि ना दिनै बिसोरो मा खालामदों पावाराव दं होननानै बांद्राय फरेस्टारफोरखौबो आं सिदा बुंगोनलै बांद्राय थिफुला खालामनानै लाब गैया सोर बिलाय NDFBनि मानसिफोर गोजासो फ्रायानो दिनै एफाराब नोंसोरो दिनै एफाराब दुखु खस्थ' लाना फैनानै बै सुबुंनि न'खराव सानसे समाव नोंसोरनो ओंखाम जानानै थांदों आरो नोंसोरखौ सानसे समाव बिसोरो माइरंबो हैदों जानांगौ खुब सम्भब दिनै जायनि जाहोनाव बेखौ सुबिदा मोननायखाय थ्रोबनो गावनोखौ चान्स मोनदों आं दिनैहाय NGO गोदानाव हाबबाय सिलाइखौ दांफिनो मोनदों बिदि सानबा जानाय नङा बे सोलिनाय नङा बेफोरबायदिया सोलिनाय नङा सिलाइखौ दांनो मोनदों सरकारनियाव हिसाब होजोबनांगौ नोंसोर गरसे गुलिनि हिसाब होनांगौ दिनै गरबेसे गुलि गावनाय जाखो गरबेसे गोमाखो
बेफोरनि हिसाब होनांगौ जायो नोंसोरो मा हिसाबाव दिनैहाय बेखिनि खाफाल गैद्लायै बयबो गैयि न'खरनि मा मावना जागोन बिसोर बेफोरनि गथ'फोरखौ सोर नायगोन रनजित बसुमतारिया नायनो हागोन ना हाया फुसिनो हागोन ना हाया हल लाइफ आरो नैबे प्रमद बर'आ खुंथायाव थाग्राफोरा हल लाइफ फुसिनो हागोन ना हाया जुदि फुसिनो हायोब्ला गावथार जेबो नङा फुसिनो हायाब्ला दा गावथारखा दा गावलाबायखा आरो बर'नि सायाव नोजोर दा होदलाबाय जानला मानला आंनि मथेब्ला नैबे जाय मानसिया गुलि गावदों बेखौ हमनांगौ आयेना बेखौ बिसार खालामनांगौ मा बेनि सायाव मा साजा दङ आयेना थाबनो बिखौ साजा होनांगौ आं बेखौल' बुंगोन दिनै बेफोरबायदिनो गोबांनो नों NGO गोदानाव फरेस्टार गोदान मोनदोंना गोजामथाय जायखिजाया बे NGOनि मानसिया दिनै थाबनो बिदि जानला मानला गुलि गावबा जानाय नङा नोंसोरनि NGO गोदानफोरनि ग्रुपआवबो ड्राग्स एडिक्टेड दङ ड्राग्स फानग्रा दङ नामफोरखौ बुंफुंनांगौब्ला खोथाया बोरैबा जाद्लाजोबगोन भिडिअ'आ दासिमबो दं आंनाव आं दानाखै नांगौ जायोब्ला आं सम लानानै दानगोन रनजित बसुमतारिया मा खालामगोन बिसोरखौ 8-9 जनसो दं मा खालामगोन रनजित बसुमतारिया दिनै जों हमदों आरो बुदों रिहाबाव थोनहरदों जों बुहरदों जोंनि मानसिखौ दिनै माखासे बासा आं दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों रनजित बसुमतारिया दिनै बिसोरखौ बासायनो हागोन ना हाया नुगोन दा सानथामसोनि उनावहाय आं भिडिअ'खौ पाब्लिक खालामनानै होगोन आं जाय सुबुङा दिनैहाय ड्राग्स फानदोंमोन 15टा कन्टेनार सासे मानसिनाव 4-5सो कन्टेनार मोनबानो बियो जेल जायो थ' लोगोफोर आं गोबां बाथ्राबो बुंबाय रनजित बसुमतारिया लाजि रोङि मानसि बियो ओमफ्राय मा होनना बुङो पलिटिकेल हान्जा BPF हान्जाया दिनै बयरा गथ' ना माबा गथ' आंबो बुजिलायलाङा बिदेशनि ना गुबुन जायगानिसो मानसि बावहाय जायगा गैया बेफोरबायदि बुंलायनाया जानोबो हागौ बियो ओंखायनो बियो बावहाय बेखिनि बाथ्राखौ खामानिखौ मावहोनो थिनबाय थादोंबो जानो हागौ आंनि मोनसे डाउट आंनि मोनसे सन्देह आरो बिनि सायाव आंहा मोनसे खोथाया बे जुदि हारिनि अनफावरि मोनबा सानसे समाव बियो NDFB आव थांनानै बर' हारिनि बाथ्रा गोबां बुंदोंमोन बेफोरनि स्टेटमेन्टफोरा जोंनाव दं आंनियाव दं आं बेखौ पेपार काटिं खालामना दासिमबो दोनदों आरो दोनबायबो थागोन आंनि फिसा फिसौनि उनावबो फिसौ जेनेरेसन टु जेनेरेसन मोनलांनांगौ रनजित बसुमतारिया सोरमोन बुजिलांथों आंनि न'खरनि फेमिलिया ओंखायनो आं दोनबाय थादों खोन्थाबायबो थागोन आं गथ'फोरनो थ' बावहाय बेखौ साननो गोनां रनजित बसुमतारिया हारि सिबिनो होननानै थांदोंमोन सानसे समाव NDFB आव दिनै बियो मा हारि सिबिनो थांनाया नंखायसो एकदम मिसा खोथा बिनि हारिनि बाथ्रा बुंफ्लानाया गासैबो नंखाय बाथ्राल' बुङो थगायनोल' गोरों आं दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंगोन थ' लोगोफोर जुदि आं बाथ्राखौ जुदि माखासे बाथ्राया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि